गिबियावनो सानजारि नोगोर गोजोनपुर गामिनि बाथौ धोरोमारिनि जानानै आं रादाब बोथोनगिरि नोंथांमोनखौ गिबियाव खुलुमग्रोनाय जाबाय। दा दिनै जोङो बाथौनि गोथार सानाव हाबाफारि बायदियै फुङावनो जोङो गिबियाव बाथौ खेराइसालिखौ जों फोसाबबाय। फोसाबनानै बेनिफ्राय नैथियाव जोंहा बाथौनि नेमखान्थि बायदियै बाथौआव जानाखि फाथालि बनाय बिदिनो बावनाय थिनाय बायदिसिनाफोरखौ जोङो बबाय। बनाया गासैबो जोंहा थाग थियारि जाखांनायनि उनाव जों बाथौनि बे गोथार फिरफिलाखौ बिरहोबाय थामथियाव। बाथौनि गोथार फिरफिलाखौ बिरखांनायनि उनाव जों बोराइ बाथौनि सेराव आर'ज आरो मोनथिना खालामबाय। बिदिनो आर'ज आरो मोनथिनानै खालामनायनि उनाव जों बाथौनि धोरोमनि सोमोन्दै एसे रायजोफोरनि गेजेरावनो बिबुंथिगिरिफोर लानानै जोङो सावरायलायनाय जाबाय दान्दिसे। दा बेखिनियानो आरो। दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बर' समाज बे गुदि धोरोम बाथौ धोरोमारि बिथांमोनखौ बे बाथौ धोरोमखौ माबायदि सिबिलांनांगौ होनना खावलायगोन? आंनि बायदिब्ला बाथौआनो जोंनि बर' माहारिनि गुदि धोरोम आरो बाथौ धोरोमा मोनसे हारिमुजों लोब्बा गोनां रंगिना संगिना मोनसे धोरोम। आरो बर' हारिनि धोरोम होनोब्ला गुबुन हारिफ्रा बाथौखौनो होननानै बुंनो हायो। बेखायनो आं सानदों गुबुन गुबुन धोरोमाव थायोब्लाबो जोङो जोंनि बे बाथौ धोरोमखौ गुदि होननानै बयबो साननांगौ आरो बेखौ मान होनांगौ। आं बेखौनो इयुननि जोलैफोरखौ होनदों आं बयबो जोंनि बे बाथौ धोरोमनि ओंथिफोरखौ आरो बाथौ धोरोमखौ माबोरै सिबियो बिनि आसार खान्थि बेजों लोगोसे बर' माहारिया मा सोमोन्दो दं बेफोर गासिखौबो जों जोंनि जाखांफुनाय इयुन जोलैफोरनो जों फोरमायनो हानांगौ आरो फोरोंनानै बिसोरबो दानिफ्रायनो जोंनि बाथौनि सोमोन्दै आरो जोंनि बे बाथौ धोरोमखौ दा जेसेबां माने गेवसारनानै दं बेनिख्रुइ आरो साबसिन हामसिन बे बुहुमाव माने गोसारहोनो जुदि नाजायो जोंनि इयुन जोलैफ्रा आं बेखौनो हास्थायदों आरो। गिबियावनो आङो नोंथां रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आं खुलुमग्रोनाय थाबाय। लोगोसे गोजोनपुर गामिनि बे धोरोम थानसालियाव बाथौ आरो ब्रह्मनि लोगोसे गायसननानै लोगोसे ज' थानाय दिनैनि बे बाथौ धोरोमनि गोथार सानाव नुजाथिफैनाय गासैबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन। जोंनि ओंथिया बेनो जे हारिखौ जों खौसेयै लाखिनो थाखाय धोरोमा गुबुनब्लाबो जोङो गोजोनपुर गामियाव बाथौ धोरोम आरो ब्रह्म धोरोम बे धोरोम मोननैनिबो गासैबो रायजोफोरा जोङो जेबो एना एनि जायालासेनो जयै खौसेयै जोङो गावबा गावनि धोरोमखौ सिबिनायनि गेजेरजों माहारिखौ जों माबायदि बोखांलांनो हायो दावगाहोनो हायो जों बेखौ लानानै जोङो बे गामिखौ दाबोदों आरो धोरोमसालिखौबो जों गायसनबोदों। आरो जोंनिया बेनो जों बेखौनो मोनसे बर' समाजनि गेजेराव हास्थायो जे जोंनि गेजेराव धोरोमखौ लानानै बे बाथौ धोरोम बे ब्रह्म धोरोम बा गुबुन गुबुन धोरोम बेखौ लाना जों माब्लाबाबो एना एनि जानो नाङा आं बेखौनो हास्थायो। मानो होनबा धोरोमनि गेजेरजों जुदि हारिनि गेजेराव एना एनि थालायोब्ला जोङो हारिखौ जोङो जौगाहोनायाव जोबोद खहा जायो। बेखायनो बयबो जायनो जि धोरोमाव थायाथों मानो जोङो हारि हिसाबै हारिखौ जोङो बुहुमाव जोङो मिथिसार होनो थाखाय गावनि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय जों बयबो खौसे जानानै धोरोम सिबिनायाव मुखुब जानानै इयुन जोलैफोरनो जोङो दिन्थिलांनो थाखाय जों बयबो साखा फारा जानांगौ बेखौनो आङो हास्थायो।